बांगालि जुंगालि जायखि जिखि जाया। बेयाव गिदिरनिफ्राय लानानै उन्दैसिम जेनेरेल सोलिगोन नामा मुलिया? सोलियो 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 सोलिगोन। दा माब्लानिफ्राय हरफिनगोन? जेनेबा दिनैनिफ्राय सोरबाफोर लाङोबा दिनैनिफ्राय हरखाबाय नालाय। दिनै 10 थारिख, 10 बेबायदि थारिखनिफ्राय। फिसफोर लानाय जायो नामा लांनाय? फिस गैया लामा सामायाव। नङा, बेबायदि मुलि लाङोबा दानफोर होनांगौ नामा? ए, दानालाय होनांखागोन आरो, दान होनांगोन, थाव नांगौ, फाथै गय लाबोनांगोन। ओमफ्राय बे सान्थिखौ लाङोबा 100 थाइसे होलांनांगोन। गावसोरनो दान होबाय बलेथे बायदिसिना प्रसाद एरि बायनो नांगौ ना। आरो बैखौ लानाय जागोन बेदरखौ, मानि बेसेबां लांनो हायो, 500 थफानि लाङो ना हाजारनि लाङो, बेसो जागोन आरो सनाथ'। फुंनि खैथानिफ्राय बेलासिनि खैथासिम होनाय जागोन? फुंनि 8थानिफ्राय 3थासिम होनोसै, 3थासिम। सोरबा गोजाननि फैगोन, सोरबा खाथिनि फैगोन, खिन्थु 4थासिम हरनाय जानाय नङा आरो, माने मोनायोना आरो हरग्रायाबो थेला मोनो, मन्दिराव थाबाय थानाय जायो, प्रसाद एरि जानानैबो जाया। गोजोननाय मोनो गोजोननायालाय, ओमफ्राय लेथ्रा मोनलाङो आरो। दा खौरां लाहरनो गोजान गोजाननिया खौरां लाहरनो नोंथाङा मा खावलायगोन आरो माबायदि लागोन बेनि माबाखौ? सासेया बुंसिगोन। दे, जासिगोन दे। फिन मोनसे फुजानि गेजेरजों दा मुलि होनो नोंथाङा आखायाव लाफिनदों, मा फोरमायगोन बे बुब्लियाव? औ, माने दा फुजाबो होबाय, दिनैनिफ्राय हरफिननाय जानोसै। माने सेमोननिफ्राय बोसोरसे जाबायानो हरनो मोनिया, माने मोदायजों मोदाय बान खालायनाय जादों, आखाइ खाना होदों। मा खालामनो, दुखुनि बाथ्रा। नै दा आफा बोराइ बाथौआ सोरखिथारबाय आरो, एखेबारे सोरखिथारबाय। आरो बिमा गंगान बे माबायाबो खासेवनि मालिकआबो समान समान खारसिगोन आरो दा फोसाबनो थाखाय आरो गथ' गथाय फोसाबनो थाखाय। दा नै बिदिनो मेगन गोलैनाय जायो एसे एनै दान होलांनायफोरखौनो। दा बेजों गावजों गाव बेफोरबायदि खालामोबा, बान खाथेलायोबा बबेहाय सोरखिनो हानो? बेखौ गें होबाय दा आफा बोराइ बाथौआनो गोजौ थाखोआव। आफा बोराइ बाथौआनो दा बयखौबो फिसा फिसौखौ नायसिगोन आरो दा। माबायदि मुलि हरो? दा मुलि बेदर आफानिया, ओमफ्राय बै आइनि गंगा बिमानि खासेवनि अन्थाइनि दै मोनलांगोन आरो बेखौ। दा बोसोर बेसे जाखो दिनैसिमाव होनाया मुलिया? बेखौ बै सिगांनिखौ हरबाय, बे था थांबाय गैखाया। रुखखौ गोदान गोदान लाखायो नालाय, रुखखौ गोदान गोदान खालामनानै होयो आफायानो अननानै। दा बियो फिसामोन, ओमफ्राय सेमोनथ' हरनो मोनासै, बान खाथे जाबाय, मा खालामनो? दा नै दासो दिनैसो हरनो नागिरदों, गोदानैयानो जाबाय आरो दा। दा मा मा बेरामनि थाखाय मोजां जागोन बे मुलिया? दा बियो टिभियाव हामहैगोन जाहैबाय। दा आंथ' नङा सनाफोर, माने आफाया आंखौ बुंदों आरोखि, बियो बिदि बिदियाव हामगोन फिसा, बेबायदि बेबायदियाव हर होननानै बुंदों आरो। आफा बोराइ बाथौआ बिदि होनदों आरोखि। ओमफ्राय दा बेखौथ' जाहैनायाखै, बै सिगांनिखौथ' बयबो हामजोब, बेनोखा मुलियाबो एखेयानोखा। माब्ला माब्ला हरनाय जायो? बिस्थिबार बारायाव हरनाय जानाय नङा, अमाबैसा पुर्निमायाव बेखौ आं हरनाय जानाय नङा। माने लांनो फैयोबा गय फाथै थाव बेखौ लानानै फैथों आरो। जायगाया बे? जायगाया नांदरबारि। ओमफ्राय फैनांगौआथ' ओरैहायसो फैनांसिगोन, देवसिजों। बाइकजोंबा बेजोंनो फैजागोन। बेजों फैजागोन आरो। दा बे नोंथाङा दि मुलि हरदों, दा भगबाना नोंनो मुलिखौ होदों, बेयो बाथौ धोरोमजों सोमोन्दो दं नामा? दङ, आफा बोराइ बाथौनि खासे। फोथायारिफोरखौ मा बुंनो सानो? लांफैनो, मुलि लांफैनो मानो खावलायनो सानो नामा? दा बेखौ माने बयबोथ' हारसा बर' बांगाल जुंगाल लांफैगोन नालाय, बासिया, माने गावबागाव धर्मजों गावबागाव मालाय। खुलुमबाय गिबियावनो साफ्रोमबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बे भिडिअखौ नायदों, बिथांमोनखौ गोरबो इसिंनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमनायखौ गिबियाव जासिहरग्रोनाय थाबाय। नंगौ, नैबे जाथाया जाहैबाय नैबे जे मुलि जाय मोननाय जायगा आरो बे मुलि हरगोन जायगा, बे जाहैबाय चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि सिङाव थानाय नांदरबारि गामि होननायाव। बे मोनसे जोंहा बे न'खरनि गारजेन दरले बसुमतारी बिथाङा थन्न' थन्न' माखासे बाथ्राफोरखौ खोन्थालांबाय। गोबाव बोसोर जाबायमोन आरो सिगाङावबो जोङो माखासे मुलिखौ हरबाय थाखादों आरो दा बे मुलियानो फिन। इसोरनि अननायाव माने बे मुलिया माने सोमजिफिननानै दा माने बेखौ बोसोरसे जाबायमोन गेप थानाया, माने माखासे न'खरनि माखासे उसुबिदानि थाखाय जोङो हरथ'नाय जायाखैमोन। दा बेखौ आङो बिथांमोननि जे खावलायनाय, इसोरफोरनि जे थोननाय बायदियै दा माने बेखौ हरफिननो बिथांमोना आखायाव लाबाय। दा हरनाय बारायखौ बिथांमोना बुंदों बिस्थिबार आरो पुर्निमा अमाबस्याव बाद खालामनानै गुबुन गासैबो बारायखौनो हरजोबनो बिथांमोना खावलायदों। लोगोसेयैनो जाय जाय बिथांमोना फैगोन बे बिथांमोनखौ खावलायखादों, फैनाय समाव जाहाथे नोंथांमोननि जि फोथायनायनि नेरसोनखौ लाबोनानै गय जरा फाथै जरा जाहाथे नोंसोर इसोरनि मुङाव बावथायफोर बावनानै बोरफोर बिनानै लांनो हायो, जाहाथे बे नोंसिनि लांनाय मुलिया मोजां गुनाव हैनो हानाय बायदि।